खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो लोगोफोर जाहाथे बेबायदिनो आं जेब्लानो गोदान भिडिअ लायो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन पान्चमुखी बाबा हनुमान भगबाननि सायाव जायखौ जोङो मोनबा खर' गोनां पान्चमुखिया बाबा हनुमान होननानै मिथिनाय जायो बे पान्चमुखिया बाबा हनुमानखौ फुजियोब्ला जोङो जोंनि न'खराव मा खैदां खैफोद एबा मा जेंनानिफ्राय जोङो उदां मोननो हायो आं बेनि बादै नोंथांमोननो गासैखौबो फोरमायना होगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थाबानो जाहैबाय लोगोफोर जोंनि न'खर संसार जानायावथ' जों गोबां रोखोमनि जेंना जेंसि खैदां खैफोद एबा सोरबा नोंनि न'खरखौ फोजोबस्रांनो नाजानाय गोबां रोखोमनि सुबुंफोर नुनो मोननाय जायो बेखायनो जुदि नोंथाङा नोंथांनि न'खराव सोरबा गाज्रि मानसि एबा सोरबा तान्त्रिक गोरों सुबुङा जुदि नोंथांनि न'खरखौ फोजोबस्रांनो एबा नोंथांनि न'खराव जेंना जेंसि एबा नांलाय खमलाय एबा बेराम आजार जाहोनो नाजादोंब्ला नोंथाङा बे पान्चमुखिया बाबा हनुमाननि नामै नोंथाङा फुजा होयोब्ला बेफोरबायदि जेंना जेंसिनिफ्राय नोङो एसेब्लाबो रेहाय मोननो हागोन आरोना जुदि नोंथाङा बे पान्चमुखिया बाबा हनुमानखौ जुदि नोङो पान्चमुखिया बाबा हनुमाननि नामाव जुदि नोङो फुजा होनो हारसिङै हायाब्ला नोङो सोरबा सासे मोजां फुजारि एबा सोरबा सासे मोजां ब्राह्मिनखौ लाबोनानै नोङो नोंनि न'खराव बे पान्चमुखिया बाबा हनुमाननि नामै नोङो फुजा होफैयोब्ला बेबायदि सोरबा गाज्रि मानसिनि तान्त्रिक बायदिसिनानि गुनफोरखौ दानगारनो थाखाय नोङो बे पान्चमुखिया बाबा हनुमाननि नामाव नोङो फुजा होनो हागोन अब्ला नोंनि न'खराव एसेब्लाबो बेबायदिनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि एबा दसेनो नांलाय खमलाय दसेनो लोमजा साजा जानाय बेफोरबायदि जेंना जेंसिनिफ्राय नोङो एसेब्लाबो उदां मोननो हागोन आरोना लोगोफोर आरो बेबायदिनो पान्चमुखिया खुगा गोनां जेवारि एबा आलारि बाथियाबो बेबायदिनो पान्चमुखिया बाबा हनुमान भगबानजोंनो सोमोन्दो दं लोगोफोर बे पान्चमुखिया खुगा गोनां आलारि बाथिखौबो बे पान्चमुखिया बाबा हनुमान एबा पान्चमुखिया जायखौ जोङो मोनबा खर' गोनां बाबा हनुमान होननानै मिथिनाय जायो बेनि सायावनो फुजा होयोब्ला जोङो बे मोनबा खुगा गोनां एबा मोनबा मोखां गोनां आलारि बाथि एबा जेवारि बाथिखौबो जोङो होनानै बे पान्चमुखिया बाबा हनुमाननि फुजायाव बाहायनाय जायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे बेबायदिनो आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर